रायलायनाय डिसकाशन सानलायनाय गैयाब्ला बेखायनो डिसकाशन खालामलायनाय डिसिसन मोनसे लानाय हौवा आरो हिनजाव जों रायलायनानैहाय अब्लासो न'खरा लास्टिं जागोन ना बेखायनो नोंसोर बयबो जिउआव खौसे जा गुबुननि थाखाय साना सासे हौवा आरो हिनजावनि सासेया सासेनि थाखाय साननांगौ गावजों गाव अनज्लायनायनि बाहायनायनि थाखाय गाज्रि दा बाहायफिन नाथाय बेनि उल्टा हौवानि थाखाय बिनो हागौ जुदि हौवा गाज्रि लामायाव थाङोब्ला जुदि हिनजावा गाज्रि लामायाव थांनो नागिरदोंब्ला हौवाया बिनि थाखाय इसोरनाव गथायनो हागौ इसोरनाव बिनान होनांगौ बोर होनाय माने बिनान होनांगौ गावजों गाव अनज्लायनो आरो मान होलायनो थांफिन नामा नोंसोर फिसाफोरखौ इसोरनि आखाइनिफ्राय मोननाय दान होनानै इसोरखौ अनज्लायनो अननायजों नाजावनो आरो ख्रिस्ट' एबा गिर्जानि थोननाय बादि बबे जुलि नोंखौ आं गावनि हिन्जाव होननानै नाजावो आरो आं गोरायनो समायलायो खैसोव थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुला लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन अरिन्थुआ नोंखौ गावनि फिसा होननानै नाजावो आरो गोरायै समायलायोदि थैस' थांस' दुखुआव सुखुआव आं नोंनि फोथायसुलि लोगो जानानै थागोन नोंखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोर गिर्जानि सिगाङाव समायलाबाय इसोरा नोंसोरनि बे समायलानायखौ फोथारथों आरो नोंसोरनि सायाव बोर होथों इसोरा जायखौ जुलि खालामबाय रावबो मानसिया बेखौ दाबोखाथों बिफा आरो फिसा आरो गोथार जुवा नोंसोरखौ बोर जायखौ नोंसोर गावनि अननाय आरो फोथायज्लायनायनि हांखो बादि सासेया सासेनो गानहोगोन बे आस्थामखौ गानदो अजिन्थु बिफा आरो बिफा गोथारजों मुङाव आंनि अननाय आरो मोजां मोननायनि हांखो बायदि बे आस्थामखौ गानदो हौवा आरो हिनजावा नोंनि गोसो आरो हारिमुनि हुदा बायदि बेखौ बाहायनानै नोंनिफ्रायबो आरो जिउनि रैखाथि मोननाय बायदि जोंनि प्रभु ख्रिस्ट'नि गेजेरजों
Julie,